गिबियावनो जोंनि हांख्रायनाय हिसाबै सफैनो हानाय खौरांगिरि बिथांमोननिसिम जोङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिग्रोयो। दिनै जोंनि प्रेस मिट लेंहरनाय खारनानो जाहैबाय जोंना नैबे फैगौ जुलाइ मान्थआवहाय आरो खेबसेबाव सिजन 4 सामार डान्स केम्प जानो थांगासिनो दङ 15 डेजनि थाखाय। बियो 3 थारिखनिफ्राय जागायगोन। बेवहाय जोङो एबारहाय 15 डेज इन्टेनसिभ सामार डान्स एन्ड ड्रामा केम्प माने जोङो ड्रामाबो लादेरनाय जादों एक्टिं। बेवहाय जोंहा गोबां फेकाल्टि दङ, बाहेरानिफ्रायबो दङ। स्पेसियेल फेकाल्टियानो जाहैबाय जोंना अरुणाचलनिफ्राय दङ गरखे होननाय, ओमफ्राय बिनिफ्राय वेस्ट बेंगलनिफ्राय दङ रातुल होननाय। थ' जाय बिथांमोनहा नैबे सामार जायनाखि गरम बन्द समावहाय बिथांमोनहा सोलोंनो गोसो बा माबा मोनसे टेलेन्ट सोरजिनो गोसो, गाव गावखौ बा नलेज लानो गोसो डान्सनि सोमोन्दै बा ड्रामानि सोमोन्दै बा बड' फक डान्सनि सोमोन्दै बिथांमोना फैनानै सोलोंनो हागोन। जोंनि थांखिया बेनो कि जों माने जेसे हायो एसेबां दानि देरफुनाय लाइमोनफोर एबा सोलिफुबाय थानाय गिदिरफोरबो बिथांमोनहा जाहाथे मोनसे गुन गोनां सोलोंथाइ मोनथों, जि बुस्थुआ उन समावहाय लाइफखौ बरिं जायालासे गावनि जिउ खुंनायाव मदद जाथों। जों बेफोरखौ साननानै जों बे बुस्थुखौ खुंबोदों आरो जों खुंलांबाय थागोन। बे जोंनि सिजन 4 जाहैबाय। जोङो मोजाङैनो पाब्लिकफ्राबो जोंखौ सापर्ट होबोबाय थादों। आसा खालामो बे बारावबो बयबो गोसो गुदुं जानानै फैगोन। आरो थांनाय जोंना गथ'फोरनिबो दङ, उन्दैसाफोरनि किड्स सामार केम्प। बे बुस्थुआव जोङो सिंगिंनिफ्राय लानानै आर्टनिफ्राय लानानै मोसानायनिफ्राय लानानै जों बेफोर गासैखौबो दोननाय जादों। बिदिनो मडेलिंआबो थाफागोन उन्दैफोरजों। थ' मडेलिंआवहाय जोंना लास्ट इयारावहाय जोंनिफ्रायनो सामार केम्प लानानै सासे गथ' देरहासार जानो हादों मिस्टार एन्ड मिस बड'लेण्ड माबायावहाय किड्स केटेगरियावहाय देरहासार जानो हादों। सासे रानार आप जादों, सासे उइनार जादों आरो। थ' आसा खालामो बे बारावबो बिदिनो सोलोंफैनानै बयबो जा गोसो जायो बा सोरबाया बड' फक मोसानो गोसो जायो, बड' फकनि बागै मिथिनो गोसो जायो, सोरबाया मोसानायाव पारफेक्टब्लाबो एक्टिङाव खम थालाङो, एक्सप्रेसन थालाङो। दा बिनि थाखायनो जोङो नैबे ड्रामाखौबो दोनफानाय जादों, एक्टिं क्लासखौहाय। जाहाथे मानो होनबा डान्स एन्ड ड्रामा एक्टिं बेफोर गासैबो कानेक्सन थाफादेरखाजोबो नालाय। सोरबाया ड्रामायाव पारफेक्टबा बियो डान्स हाहैया, सोरबाया डान्सआव पारफेक्टबा बियो एक्टिङाव जाहैया। माने बेफोर गासैखौबो जोङो नोजोर होनानै जोङो देग्लायहाय एक्टिंखौ फार्स्ट टाइम दोननाय जादों। आरो बे इयुन समावबो माने जालांबाय थागोन आरो। ओंखायनो आसा खालामबाय रायजो राजा बिथांमोनहा जोंखौ सापर्ट खालामगोन आरो बयबो लोब लोब फैनानै सोलोंफैगोन। ओमफ्राय जोंना रेजिस्ट्रेसना अलरेडि दा अफाराव सोलिगासिनो दङ। गाहायाव होनाय कन्टेक्ट नाम्बारावहाय नोंथांमोना जोंखौ सुलाद लानानै फुल डिटेल्सखौ लानो हागोन आरो। जोङो अफारखौ जों खमावनो हगारगासिनो दङ दा 8 जुनसिमहाय जोङो अफार दोनदों। बेनि उनावहाय अन स्पटआवबा एमाउन्टआ एसे हाई जाहैगोन। बेनिखायनो जाय बिथांमोनहा गोसो गुदुं माबानो हागोन, थाबैनो रेजिस्ट्रेसन लानो हागोन। आरो सोरबाया जुदि जोंनाथ' क'क्राझार नैबे आर्ट एन्ड मसन डान्स स्टुडिअ'आवनो जोङो खालामनायनि प्लानिंखौ लादों आरो बावनो जागासिनोबो। जुदि जोङो हिउज क्राउड जायो मानसिफोरा, जों अब्ला जायगाखौ सोलायनांगोन। आरो सोरबा जुदि गोजान जायगानिफ्राय फैनानै सोलोंनो गोसो गुदुं जादों, हमनानै ला सोरबा उदालगुरि, सोरबा बाक्सानिफ्राय, बेफोरबायदि गोजान जायगानिफ्राय जुदि फैनानै सोलोंनो गोसो जादों, बिथांमोननि थाखाय फेसिलिटिसा बेनो। नोंथांमोनहा पिजि लानांगोन, बा जोंनि खाथियावनो मोनसे हटेल दङ बेफोराव थानो नांगोन। बेखौबो नोंथांमोना जोंनाव सुलादला, जों जेसेबां हायो एसेबां खम रेटआवनो बुस्थुफोरखौ जानाय जों बेखौ बेब'स्था खालामगोन। आरो ओंखामफोर जानाय बायदिसिनाखौ जों हटेलाबो जोंना एसे मोजां सिनायनाय दंखायो, जों खम रेटआवनो खालामनानै होगोन। ओंखायनो आसा खालामबाय नोंथांमोना सापर्ट खालामगोन आरो बयबो। तो हम लोग का आर्ट एंड मोशन डांस स्टूडियो में 15 डेज समर डांस एंड ड्रामा इंटेंसिव कोर्स होने जा रहा है। तो इसमें हम लोग सिखाने जा रहे हैं इस बार डांस के साथ साथ एक्टिंग भी होगा। एंड इसमें हम लोग का एज ए आर्टिस्ट जो लोग सिखाने आएंगे, तो इसमें है ड्रामा में हम लोग का जयंत नार्जरी सर, जो कि ऑलरेडी फेमस है, नेशनल स्कूल ऑफ ड्रामा दिल्ली से पास आउट करके आया है। एंड देन बहुत सारे बॉलीवुड फिल्म में भी काम कर चुके हैं। तो वो सर अभी हम लोग का स्टूडियो में आके ये ड्रामा सिखाएंगे।
लोग का स्टूडियो के बच्चे लोग को या फिर बाहर के जितना भी आप लोग सीखना चाहते हो वो लोग आप इस अपॉर्चुनिटी को ले सकते हो। एंड फोक डांस भी सिखाएंगे इस बार। तो फोक डांस में हम लोग का जाने माने दिलीप नर्जरी सर, जो कि वो भी एक बोले जाए तो एक लेजेंड है। हाँ? हम लोग का बोडो फोक डांस का एक लेजेंडरी आर्टिस्ट है, वो ये सिखाएंगे। तो दिलीप नर्जरी सर से भी आप लोग जितना हो सके नॉलेज ले लीजिए। तो इसको सीखने के लिए हम लोग के स्टूडियो में आना। एंड देन डांस में हम लोग का एज ए गेस्ट आएंगे गोरखे, जो कि अरुणाचल से है। एंड देन वेस्ट बंगाल से है राटू, एंड देन जिलिक बोंगाईगांव से। तो सभी लोग बहुत ही अच्छा आर्टिस्ट है। तो हम लोग बिना टाइम वेस्ट किए, हम लोग का अभी ऑफर चल रहा है, रजिस्ट्रेशन जल्द से जल्द करिए। एंड हम लोग का समर कैंप एकदम ग्रैंड सक्सेस रहे, अच्छे से जो भी सीखना चाहते हो आके हम लोग का स्टूडियो में सीख सकते हैं। एंड जूनियर किड्स के लिए हम लोग ने इस बार भी कैंप रखा है। तो जूनियर किड्स में डांस, आर्ट, वोकल एंड देन मॉडलिंग, ये 4 चीज़ों को सिखाए जाएंगे। तो जो भी आप लोग जूनियर किड्स के मतलब जितने भी स्टूडेंट हैं सीखना चाहते हैं, तो नीचे दिए नंबर में कांटेक्ट करके आप लोग बाकी डिटेल्स के लिए ले सकते हैं।